Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा फाइनालि आसाम पुलिसा रिजाल्ट होबावबाय बेनो जाबाय साब इन्सपेक्टर इउबि लेभेल APRO दा SI नि एग्जाम रिजाल्ट होबाय सिगांनि एप्लाइ जानाय 2019 आव दा बेसेबां फाइनाल लिस्टआव फैखो काट अफ नोंथांमोना भिडिअ नायदो बेनिफ्राय जायफ्रा आपकामिं एग्जाम होनो गोनां दङ SI लेभेलाव आइडिया मोनगोन बेसेबां काट अफ थाङो APRO आनो जा एबा UB आनो जा नोंथांमोना जायखिजाया SI लेभेलाव काट अफ बेसेबां थाङो नोंथांमोना नायनो हागोन दा बेनिफ्राय कुइसना जाखागोन जे बे एप्लाइआ माब्ला जानायमोन आरो भेकेन्सिया बेसेबां दङमोन बेखायनो नोंथांमोननो फिन खनसेबाव PDF फाइलखौ लाना फैफिनबावबाय बेनो जाबाय APRO पस्टआ ओंखारदोंमोन 68 पस्ट दंमोन 2019 आव एप्लाइ जादोंमोन बेनिफ्राय एग्जामा 20 एबा 21 आव जादोंमोन दा नोंथांमोना नायदो नै बेनिफ्राय रिजाल्टआ दासो ओंखारदों दा माखासे पेन्डिं जाना दङमोन तो बेनिफ्राय दानिया पस्टआथ' मिथिखाबाय नोंथांमोना बेनो जाबाय आसाम पुलिस रेडिअ अर्गेनाइजेसन 2019 आव एप्लाइ जादोंमोन APRO होनना बुंनाय जायो कमिउनिकेसन लेभेलनि आरो बे स्केल फिखौ नायोब्ला 14,000 निफ्राय जागायनानै 49 सिम दङ प्लास ग्रेड पे थायो 8,700 दानफायाव मोननाय जागोन दा टटेल भेकेन्सिया दङमोन नोंथांमोना 16 मोनदों बेनि गेजेराव STP आव हौवाफोरा 6 जन दङमोन हिन्जावफोरा 2 दङ गासै 8 जन दङमोन बेनिफ्राय आनरिजार्भआवहाय UR आव हौवाफोरा 24 बेनिफ्राय हिन्जावफोरा 10 गासैखौबो लानानै 68 भेकेन्सिस दंमोन दा नोंथांमोना जेब्ला नटिफिकेसन नुयो अब्ला साननो नाङा जे STP आव खम होननानै मानोना जाय नोंथांमोना टेलेन्ट दङ मोजां नाम्बार मोनोबा STP आनो जा SC आनो जा OBC आनो जा गासैबो UR आव थांनो हायो ओंखायनो नोंथांमोना एग्जामावल' मोजां लिरबानो जाबाय दा नाय लोगोफोर STP आ UR आव थाङो नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ होगोन जे एग्जामाव बेसेबां नाम्बार मोननानै UR आव थांखो अके थ' नोंथांमोना जाहाथे मोजाङै फरायखायो एग्जामाव नेक्स्टआव जाहाथे मोजां होनानै नोंथांमोनाबो STP निफ्राय UR आव थांनो हायो आरो साख्रिया नोंथांमोना जानानै फैयो आं बेखौ नोंथांमोनखौहाय खावलायो जे एग्जामाव मोजां होबानो जाबाय आपकामिं एग्जाम बेनो जाबाय SI लेभेलनि एग्जामा फैगासिनो दङ 24 एप्रिलाव फुङाव जागोन बेनिफ्राय कनस्टेबलआ बेलासियाव जागोन दा हाइट सेसखौ नोंथांमोना बेयाव नायना लादो अलमस्ट सेमा दङ कनस्टेबलजों जास्ट काम अन द पस्टआल' 85 जानांगोन नर्मेलाव बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 90 सेन्टिमिटार जाहैनांगोन AV कनस्टेबल बेनिफ्राय नोंथांमोना SI लेभेलावबो दा सेलेक्शन प्रसेसखौ नायोब्ला नोंथांमोना सेलेक्शन प्रसिडिउराव नायोब्ला ओरैबायदि मोनदों एग्जाम जायो 100 मार्क्सनि बेनिफ्राय 100 कुइसन थागोन OMR शीटआव जायो माल्टिपल चॉइस टाइपनि कुइसन जागोन आरो बेयाव नेगेटिभ थायो अके नेगेटिभ मार्क थायो मोननै रं जायोबा 1 नाम्बार दानगोन 1/2 होदों आरो मोननै रं जायोबा नोंनिफ्राय 1 नाम्बार दानगोन आरो मोनसे रं जायोबा हाफ दानगोन बेनिफ्राय नोंथांमोना सिलेबासखौ नायना लाखा नोंथांमोना हिस्ट्रि अफ इन्डियान एन्ड कालचार मोनदों बेनिफ्राय आसामनि दङ बेनिफ्राय GK दङ प्लास रिजनिं दङ बेनिफ्राय एप्टिट्युड दङ बेनिफ्राय कम्प्रिहेनसन इंलिश लेभेलाव दङ दा बेबायदि सेम प्रसेसआव फैगोन SI लेभेला नेक्स्टआवबो बेखायनो मोजां नोंथांमोना फरायदो टाइमा बेयाव 3 आवार्स होदों बाट देग्लायनि एग्जाम SI आवहाय 2 आवार्सल' एग्जाम मोनगोन बेखौ दाखालि नटिस ओंखारखाबाय 2 घन्टाल' नोंथांमोना टाइमखौ मोनगोन एबार लोगोफोर 10 AM निफ्राय 12 सिम थागोन बेनिफ्राय बेलासियाव कनस्टेबलआ जागोन जेब्ला 24 एप्रिल जायो एडमिटखौ नोंथांमोना 10 डेजनि सिगां मोनगोन दानिया आसाम पुलिसाव साख्रि मोननो बेसेबां नाम्बार नांगौ एबा काट अफ बेसेबां थाङो एबा सेलेक्शन प्रसेसआ बेसेबां टटेल नाम्बार थायो बेखौ मिथिनांगौ जोबोद इम्पर्टेन्ट अब्लासो नोंथांमोना आनजादखौ होनो हागोन दा फार्स्टआव जों एग्जाम प्रसेसखौ मिथिबाय जे नेगेटिभ दङ होननानै दानिया जोंहा माखासे एक्सट्रा मार्क थायो दा गासैखौबो लानानै बेसेबां जादोंमोन सिगांनिया ओमफ्राय काट अफआ बेसेबां थांखो जों बेखौ नायगोन बेनिफ्राय जों एनालाइज खालामगोन जे आपकामिं SI आव बेसेबां थांथावना काट अफ दा लोगोफोरजों नायनोसै फैदो गोबाव खालामा एग्जामखौ लानानै फिजिकेलखौ लानानै एक्सट्राखौ लानानै गासै 200नि एग्जाम जादोंमोन बे APRO आव आरो दानि गोदानै फैनो गोनां SI लेभेलाव गासै 175ल' दङ 200 गैयामोन दा लोगोफोर ओंखायनो जोंनि टाइमा 2 आवार्सल' जादों सिगांना 200खाय जोंहा 3 आवार्स एग्जाम जादोंमोन दा बिनि गेजेराव रिटेनाव दङ 100 बेनिफ्राय जोंहा फिजिकेलाव दङ 40 बेनिफ्राय टेक्निकेल एबा कम्पिउटार टेस्ट दङमोन आरो बेयाव माखासे APRO लेभेलाव टेक्निकेल जायो नालाय दा जोंहा नेक्स्टआवबा 175 नाथाय बेयाव 200 दा बिनि गेजेराव जोंहा एक्सट्रायाव 30 दा गासैखौबो लानानै 200नि एग्जाम जादोंमोन लोगोफोर बे APRO अके बेखायनो काट अफआ बेसेबां थांदोंमोन जों बेखौबो नायबावगोन दा काट अफआ बेसेबां थांदों फाइनाल लिस्टआव बेसेबां फैदों बे 200नि एग्जामा काट अफ बेसेबां मोनखो दानिया नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ नायनोब्ला अफिसियेल वेबसाइटआव फैनानै जों हम पेजाव फैनानै फार्स्टआवनो दङ आपडेट डेट दङ 3 मार्च अके 3 मार्चआव रिलिज खालामदों फाइनाल लिस्टखौ बेनिफ्राय APRO आवबो नोंथांमोना नायदो जे काट अफ बेसेबां थाङो नोंथांमोना नायनो हासिगोन आरो लोगोसे कनस्टेबल AV UBनि रिजाल्टआबो थाबैनो साडेनलि नोंथांमोना मोनथारसिगोन अफिसियेल हम पेजाव थाबैनो मोननाय जागोन
स' दानि आं नोंथांमोननो बाथ्रा होदोंमोन जे एसटिपि आबो इउआरआव थाङो होननानै बेखायनो सासे एसटिपि दङ 2 नाम्बार सिरियेल नाम्बाराव नायदो नोंथांमोना बसुमतारी टाइटेल मोनदों फिंकु बसुमतारी स' बेयाव नायदो एग्जामाव बेसेबां मोनदोंमोन एसटिपि निफ्राय थांदों इउआरआवहाय थ' नोंथांमोना एग्जामाव मोनदोंमोन 55.5 मोनदों बिथाङा 55 नाम्बार मोननानैनो थ' बिथाङा रानिं खालामदोंमोन आरो बे रानिंआ 26.74 मोनदों थ' बिनिफ्राय एक्सट्राखौ गासैखौबो लानानै स' नोंथांमोना बिथिं नायलांबाय थाबानो राइट साइडआवहाय मोनगोन गासै 112 आवनो साख्रिया जाना फैबाय फाइनाल मेरिट लिस्टआव एपिआरअ इउबि कमिउनिकेसनावहाय आरो बेबो जाबाय इउआरअ एबा आनरिजार्भ केटेगरियावनो साख्रिया जाना फैबाय दा ओरैबायदि चान्स बेखायनो एसटिआ ओरैबायदि चान्स मोनो अबिसियानो जा जियानो जा थ' नोंथांमोना जायखिजाया इउआरआव थांनो हायो मोजां नाम्बार मोनोबा दा 112 नाम्बारावनो फाइनाल लिस्टआ फैबाय लोगोफोर बेखौ नायोब्ला नोंथांमोना जाहाथे नेक्स्टआव मोजाङै मोजां आनजादखौ होयो नोंथाङा जेरावनिखि टेलेन्ट दङ नोंथाङा मोजां नाम्बार मोनबानो आनरिजार्भआव थांनो हायो दा बेखौ दोनथ'बाय दानिया जोंहा एसटिपिआव फैनोसै बेसेबां काट अफ सोलिदोंमोन एसटिपिआव आरो नेक्स्टआव बेसेबां थांथावना दाथ' बे एग्जामा 200निमोन दा नेक्स्टआव जोंहा 175 दं एसआइआव दा बेयाव नायदो लोगोफोर हाइएस्ट मार्कआ बेसेबां मोनदों एसटिपिआव नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय जे माखासे बार्डे दङ बेनिफ्राय काट अफ बेसेबां मोनदों रिटेनावहाय जास्ट 45 मोनदों जास्ट 45 मोनदोंमोन नै बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों थ' 50 दंबावा 45ल' मोनदों बेनिफ्राय 101ल' मोनदों टटेल अब्लानो साख्रि जाना फैदों 200नि एग्जामाव एबा 200नि सेलेक्सन प्रसेसआव 100आव साख्रि जाबाय आरो गाहायसिना जाबाय 86 थ' गाहायसिना 86आवनो साख्रिया जाना फैबाय दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां आनजादखौ होयो नेक्स्टआव आरो बेयाव मेक्सिमाम मोनदों बर'आनो मोनदों दा टाइटेलखौ नोंथांमोना नायबा मिथिखागौ मेक्सिमाम बर'आनो मोनदों जोबोर मोजां मोनदों रिजाल्टखौ नायनानै थ' जाय नोंथांमोना सासे बार साख्रि मोनबाय थ' आंनिफ्राय जोबोर कंग्रेचुलेसन्स थ' नोंथांमोना जाहाथे आरो आगबारायनो हायोबावो नेक्स्ट लेभेलाव जाहाथे मोजां रेंकआव थांनो हाबावो दा लोगोफोर बेखिनियासोमोन आपडेटआ दा लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो जबनि आपडेट मोनो होनना नोंथांमोना मिथिखायो थ' बेखायनो नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव